Monre tui kandis ke nihiri mon moina Monre tui kandis ke nihiri Sikor kasih nak tu sikor Tat paklah sikor zai Nei selang ketungok Mahna guang ta Zaiksia bयबो बाथौ सिबियारि आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव आरो जोंनि गारजेन बिथांमोन आरो बोराइ पार्टी जोंनि कमिटिनि बोराइ बिथांमोन बिथां आदामोन आंबो बोराइ अबसे नायनायावसो सेंग्रा नुयो आंबो सेंग्रा नंला दा ओइ बिनिता साथर' दा बयनोबो अननाय सिबिनाय जासिहरबाय आफा बोराइ बाथौनि अननायाव बयबो ओइ फाग्लालै नोंसोर माबा ओइ दा बन्द कर ओइ लाइटटा बन्द कर आमार सुकुन ना माने आमार फाग्ला थै ना आमार ना माने सुकुই নহয় মোহর আর ওই যে কি বস্তু এটা ঝিলিক বিলিক নালাগে মোক এনে ঠিক আছে মই लायरायनोबो होस्लाबालै फाग्ला गोजासो फाग्ला जाखो ना माखोब्रा मानो बेखौ थुबावखो थैद हान्थुआव मेलेम गोनां हान्थुआव मेलेमा हिनजावफोरनावसो थायो हौवाफोरनाव थाया जाम्बा दा आफा बोराइ बाथौनि अननायाव बयबो मोजाङैनो थाथों जों बिदिनो रंजा खुसि अनलायनानै अराय सम रायजो मोनजालांथों आरो मोनफ्रोमबो बोसोराव जों मोनफ्रोमबो फोरबोआव जों रंजालांनो मोन्थों बेखौ आं आसा खालामबाय आङो गिबियावनो बर' हारिनि मोनफ्रोमबो खेथ्रआव मोनफ्रोमबो बाथ्रायाव आङो बर' हारिनि मोजां लुगैनानै आं आफा बोराइ बाथौनाव आर'ज गाबहरबाय दा रायजोफोर बारा जाला आंबो बुस्थुआ थिग नंला बेटारि डाउन जाबाय थेवबो लासै लासै खनलांसै आरोखि दा खुंगा सनाथि मायथाइ बाथौ फोरबो बेखौ मा होनो इंलिसाव गल्डेन जुबलि अके गल्डेन जुबलि आरो सेंग्रापारा दामब्रा गोजाखा ओरैबो दामब्रा सिख्लापारायालाय अबेथिं सिख्लापाराया मालाबा गामि गोदान बानायोबा सिख्लापारा दोनदो सेंग्रापारा थाखाबाय नालाय बे आरोखि दा आफा बोराइ बाथौनि फोरबोलाय आं सासे बाथौ सिबियारि बाथौ सिबिनानै देरबोनाय मानसि ओंखायनो आं बाथौनि दोंसे मेथाइ एबा ससे खेराइयाव रोजाबनाय मेथाइ आं रोजाबनोसै आरोखि स्टेन लाखिल मुर हात कापे स्टेन लाबो फंबाय आंना आखाइ मावोलै जाला बैसो जाबायथ' थांफुना बिदिनो खरखरानो फिसा फिसा थौ मानि बाथौ बिमाखौ मोन्दोंबो फाङासि जानानै फानहैगोन आं खिन्थु लांनानै
Nia jam kintu moi. Hoi. Sikor kasih nak tu sikor. Tet pakla sikor zai. Nei. Selang ketungok. Mon retui kandis ke nihiri mon moina mon retui kandis ke nihiri thâu mani ba thơ beni zabai batı ayı batı dum takum nakakum dum rak dum batı jauh manis beni zabai batı ayı batı ayı batı hendeng bandıba sijau hendeng siriba sifung hendeng gorongba sat maya jalangbai oh ayı bima guru जोंनि सैथो जुगा जोंनि आयै खोलि जुगा नोंसोरनि सैथो जुगा जोंनि आयै खोलि जुगा नोंसोरनि जानाय गिरिया जालांबाय लोंनाय गिरिया लोंलांबाय जोंनि फारसे बावलांबाय सात माया जालांबाय आयै बिमा गुरु जोंनि गोदोनि दिनाव सारियालिया खुरै दावथेनाव दै लोंनायखौ दाबाव आयै सोरबाफोर दौदिनिफोर सां हागौ गाज्रि बारा खोन्जा साबायखर थाबाय।